Nenek adi bijung nggak. Uri action. Habde adi, habde. Aste. Bina angkat deh. Iya, bina aru. Adi, tapai. Fe. Waifur. Mau kaya nama? Waifur lah sih. Ayo, माथो बेवाइफोर मोना सफैबायबो। फै बेवाइफोर फै जिराय फै। सियाराबो बबाव थांखोथाय? जिराय फै नैबेजों। बावनो जिरायदो बाबु, बावनो जिरायदो। खामफ्लायाबो बहाय थांखोथाय? ए, हनै बहायनो दंहाय। आयौ, माथो सेंग्रायाबो जा मोजांथारहाय। बेवाइ, आयंआलाय दै गांबायमोन। औ बेवाइफोर र'थ'। ओइ अनजालि आइ, दै गिलासनै लाबोलाय। नै नोमायंमोन फैदों, दै गांदोंनो। मा बे गुनजेत फाग्लायालाय जोंनाव मानो फैनांगौसै? मा खामानि दङ आरो आंखौ मानो नांगौसै? हरदो आयं, गांखाथारबायमोन। अनजालि आइ, साहाखौबो फुदुंनानै लाबोफाखादो थां। दे जागोन आयै। बेनो आदै सिख्लाया माबायदि नुदों नोंलाय? नुनायावथ' मोजांलै आदै, नाथाय गावनाव सोंग्रोनोसै। मा होनो? नै आदै। औ आदै। गाव राजिबानो आंनिफ्राय नो अबजेक्सन। जागोन आदै जागोन। नों बेखौ जेबो सिन्था खालामनाङा, आं दंना। बिसोर सानैजोंबा मा रायलायखोहाय बेबा? फसायदोंना फसायाखै बेबा? न' साहाया लोंदो। माबायदि जादोंथाय? आं हयले मोजाङै फुदुंनो रोङाहाय। जागोन आयं, जागोन। जाथारगोन। दे आयं, नोंबो जिरायफैदो। मोजां जिरायनानै रायलायसै। बुवा, आसला नोजोराव नांबायगोनलै। आयं अनजालि, जों नोंनिसिम मोनसे मोजांथार खौरां लानानैसो फैदोंमोन। मा खौरां आयं? बुंदो दे। बिदिबा खोनासंदो दे आयं। दा नोंनि सायावसो आयं, नोंसो मा सानो? आयं, आं बे हाबायाव माब्लाबाबो राजि जानो हानाय नङा। गाज्रि दामोन। थौदो आदै थांसै। बेफोरबायदि हिनजावखौ नायनोसो नांलार हमदोंमोन नामा आङो? र' आदै, र'। खोथाया बिदि नङा। र' आदै, र'। थादो नोंहा बेवहाय थादो। नोंहा थादो बेवहायफोर। आयै अनजालि आइ, एफा मोजां सेंग्राखौ मानो बेबायदि खालामखो नोंलाय? हे इसोर, माबायदि जाबावगोन? उनावसो बुजिसिगोन बियो।